दिनै जोबोद दुखु मोनथारबायलै लैथोस्रि आंखौ इसेबां गोसोआव नांनाय बाथ्रा बुंखादों दिनै गावसा बिमाया जोंहानि खैजानाखौ खावदों नालाय बेनिखायनो खावदों होनदों आरो बेखौनो इसेबां लाजि मोननांगौ आं लैथोस्रि नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन नों आंखौ इसेबां गाज्रि रायदों आरो जोंहा आब'मोनखौबो नोङो इसेबां मा बुङाखै नोङो आंबा जाय सिख्लाखौ गावनिख्रुइबो बांद्राय मोजां मोनो बे सिख्लायानो आंखौ इसेबां गाज्रि रायखादों दिनै आं नोंखौ जोबोद मोजां मोनोमोन लैथोस्रि नाथाय आं नोंखौ अबाव मोनबावनो नोंथ' आंखौ सैखालायानो जानो हागौ नों आंनिख्रुइ 7 बोसोर 8 बोसोर गिदिर थेवब्लाबो आं नोंखौ गोसो गोरबोजों मोजां मोनोमोन नाथाय नों आंखौ दिनै आं जोबोद दुखु मोनथारबायलै दिनै लैथोस्रि नोङो जे बाथ्रा बुंदों आंनि गोसोआव ग्रो हाबखादों हेनाय नोंनि सिगां खानायखौ नायनि गोसोम नांदोंना नाङाखै मैया गोसोम लानाया नोंलाय माथो नुखादोंना आंनि खानायखौ उनखिंजाय नांखागोन नोङो उनखिं बांद्राय लाखादोंमोन ना सिगांखिं थैयैनि थाखाय नोङो खम लादोंमोन ना हेनाय सिगांखिं नांदोंना नाङाखै सिस्लै दानियाबा आंनियाथ' मेगनानो बुना दंखायो गाबनाया नुसिगोनसो खोना नायनि आंनि मेगनाव दानि माबा एम्फौ हाबदोंमोन बेनिखायनो मोदै गदोंमोन दानि गाबाखै आंहालाय मा दुखु जानानै गाबनांगौ जाखो माबा मेगनाव एम्फौ हाबदोंमोन आंनिया बेनोथ' मा दुखु जानानै गाबखो नोङो दिनै गाबफेरा नोंनि गाबनायखौ आं दिनैसो नुबाय सिगांलाय नुयोमोन उन्दैयाव सेंग्रा गेदेर जानायनिफ्राय नुवाखैमोन दिनैसो नुबाय माबा मेगनाव एम्फौ हाबदों होनबाबो बुजि मोना एम्फौ मा नोंना फारनै मेगनावबो हाबदों नामा हो औ हाबदों थर' मायोहाय मा जादों माखौ एसेबां मिनिदों नोङो गाबदों आबौ मा टेनसन जादोंबा बिहा नोंसोर बायदि गोसोनायनि टेनसन जानाय रखम मोनदों नामा आंखौ मेगनाव एम्फौ हाबनायनि थाखाय मोदै गदों होनदों मा बेखौबो बुजि मोना मेगनाव एम्फौ हाबमारदों खोना बेखौनो एसेबां मिनिनांगौ आरो नोङो हाबगोनसो माबाय एम्फौ मेगन फारनैयावबो हाबगोन आरो हाबोथ' आरो मालाबा बे थिल'आ मा टेनसन दंखाय गाबलाबायनो मालायबा मा टेनसन मालाय सेंग्रा देरबाय जोंफोरनो खिन्थागोन आरो टेनसनखौ गाबग्रा मानसि नङालै बियो जेबो टेनसन जायाखै बिनिया फै ना सायनोसै ना बिथिग्रि बायना लाखिदों आं दानि लामायाव गाख्रबफैदोंमोन फै सायनि सानैबो होमबानियासो थाब जागोन थौ आसल मथि मानो गाबमारदों थिलुआ गैलालै मायो आंखौ सेंग्रा नायनो फैनो नागिरदों गैलालै बेथ' फालथुसो खालामबाय थानाय रखम मोनदों नामा नोङो माखौबा मिनिसोदों मोजांसो मोननांगौ नोङो फौजि हौवा मोनगोन बा साख्रिवाला हाजार लाख फैसा दांनो मोनगोन नोङो मिथिबाय आं फैसानि लभिया नङा मिथिबाय ना आमकिराम दासो बेफोरबायदि बुंदों र' नोङो देनाङो आंबासो बेकार हौवा मोनबासो मोनथिगोन खाफालाव जाय लिरनाय दङ बेखौनो मोनगोन आरो धोनि न'खरनि लिरनाय दङबा धोनिखौनो मोनगोन जानो गैयि लिरनाय दङबा जानो गैयिखौनो मोनगोन आरोलै नोंहाबो खाफालाव जों आदानि लिरनाय दंखायो नालाय बेफोरो गासिबो खाफालनि लिरनाय गोजासो खाफालनि लिरनायखौ रावबो खोमोरनो हाया लबर गैया खाफालाव लिरनायखौ खोमोरनो मिथिबाय मा नोम्फानि मा बुंनाय जाखो बिलाय नोंसोरो आंखौलाय मानो एसेबां खां हाबा हरनो नागिरदों मोनियाव मोननाय रखम साख्रियाला हौवा नायनो फैनायखाय थारमाने आंखौ 20 बोसोरबो कमप्लिट जानो होला आरो मा बेलाय 20 बोसोर कमप्लेन जालायनांगौ होमबा जेबायसि फस्थायगोन उनाव मिथिबाय गथ' बेनिखायनो मोजां मानसिया नायनो फैदों मोजां मानसिजोंनो हाबा जा आलबाल थिफुला सेंग्राफोरजों हाबा जानानै फस्थायनो नागिरदों हा आं रावबो आलबाल थिफुला सेंग्राफोरजों हाबा जाया मिथिगोना आं हाबाखौनो जाया आरो हाबा जाबाबो आङो 40 बोसोर बारनासो हाबा जागोन मा 40 बोसोर बारनानै हाबा जागोन नोंखौलाय सोर हौवाया लांनो 40 बोसोर बारबा लांबाबो बै दांगुवा बालन्दाफोरासो लांगोन नोंखौ खाफालाव जाय लिरनाय दङ बेखौनो मोनगोन आरो बारा गिनाङालै नोङो आयै नोङो आंखौ बुरिना थाजानो गिदों नामा थाया दे आङो बुरिनायालागै थाया 40 बोसोर जाखांनायनि उनावनो हाबा जागोन आङो
ओइ जाम्बि नोंलाय माथो 40 बोसोर बारबा बुरैलाय लांगोनलै नोंखौ रावबो फसायनाय नङा बेथो बैसो थानायावनो हाबा जानांगौ नोंसोरो सिख्ला टाइमावनो मानसिया हाबा जानांगौ मोनथिबाय बुरिना रागुना थाबा आरो नोंखौ रावबो फसायनाय नङा मोनथिबाय उनाव आरो नोङो रावखौबो मोननायानो नङा उनावसो सानगोन नोङो गथ' आंखौ सिगां एसेबां मोजां सेंग्राफोरा नायनो फैदोंमोन आं मानो हाबा जायासै होननानै उनावसो फस्थायगोन दा बैसो थानायावनो हाबा जाखाना लादो नों गथ' नङाबा उनाव दांगुवा नङाबा बालन्दाखौसो भागो मोनगोन नोङो बिदिबालाय हाबाखौनो जाया आरोलै हाबा जायालासिनो थाबा आं माबा थैगोन नामा जाहां दे नोंखौ नोंसा नों दा गेबगाङा जोंफोर थैखांनायनि उनावसो मोनथिगोन उनावसो फस्थायगोन आं खिन्थु हाबा जाया दे नोंनो जा लाजिया बिमाखौ हाबा जानो थिननो माखौ लाजिनो सोरबा हाबा जानो गोसो दङबा हाबा जाबानो जाबाय आंहा दा हाबाखौनो जानो गोसो गैया आंलाय बोरै हाबा जालाबायनो मोनैयाव मोननाय रखम खालामो 20 बोसोरखौबो कमप्लिट जानो होलालै दा फजि सेंग्रा मोननायखाय मा पाइसे गथ'लै मोजां बुंबाबो गाज्रिसो गावसोरनि मोजांनि थाखायसो बुङो बिमाफोरा बिसोर आरो जेबोखौनो बुजि मोना बिमाखौसो उल्था हाबा हरनो ओंखारलायो लाज रोङि गथ' साल्ला ओमफ्राय माथो नोंसाया दाबो मोनफैला जानो माबा दखानाव दावदै लायनो थांनाया मानो दाबो मोनफैला बेलाय गोबावथार जाबाय माथो लैथोस्रि थां नोंनो साहाखौ फुदुंहै थां नांलाय आरो दानो आयंखौ फैनो होग्रो दे होमबालाय आइया फैग्रोथो दावदैखौनो मोनाखैसो ना मायबा बियो दखानाव दै फंबाय दावदै सावदै लायाबाबो जायो माखौथ' दावदै लायलायनांगौ इस बा दासो मोनफैदों नोङो आयै मानो एसेबां गोबाव जानाय फोजोंसार नोंसा आइखौ आं खेबसे नुबाय हे इसोर भगबान अरगिंनि बिब' खाब्रांस्रिया बिसो नामा अबाव नुनायमोन आब' आङो सानसे आयंखौ खन'रि दखानाव नुदोंमोन सानसेखालि आयंआ अन्थाइखौनो सना होननानै फाननो लांदोंमोन मा अन्थाइखौनो सना होननानै फाननो लांदोंमोन मा अन्थाइ मा सना आं जेबो बुजि मोनाखै नोंसा आइया अन्थाइखौनो सना होननानै फाननो लांदोंमोन आंलाय नोंसा आइखौ फाग्लिसो सानदोंमोन बै सानखालि खाब्रांस्रि आब' बेफोरखौ नों मा बुंदों है मा बुंबाबो बुजि मोनालै र' आंनाव भिडिअ दं र' आं भिडिअ थिखांना लादोंमोन भिडिअ नायनि इसोर दिनैलाय माथो आं हमजासिगोनलै र' दिन्थिनि र' नै नाय दखानिनो सनाया लादो आरो आंनो फैसाया हरदो फवासेसोनि बांद्राय जाखागोन आङो खमसे खम 20-25 लाखखौ मोनखागोन नोंहा दंना गैया 20-25 लाख आंनो हरनो हागोन ना हाया दिनैनो र' उननिखौ दिन्थिनि र' दाननानै मा बेलाय बेलाय माथो अन्थाइसो आया नोंनियालाय मा खर' माथा एसे दग दं नामा एलै मा अन्थाइखौनो सना होननानै फाननो लाबोदों बुजि मोनबाय मोनबाय दे खाब्रांस्रि आब' आयै आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन आयै नों मानो बेफोरबायदि मावनाय नोंनि थाखाय जोंफोरनि गन्थंआसो जलांबाय मिथिगौ ना आं बेखौनो मोसोरमोनखौसो बेसेबा रायहरदों मैयाबो आंखौ थिलुआ फन खालामदोंमोन आं एसेबां रायहरदों आरो गांजेमा गोसोम रानिखौबो आं नोंनि थाखायसो न'आव थानो होआखैमोन माने आं नोंखौ बेफोरबायदि सानाखैमोन माने आं गांजेमा गोसोममोनखौसो गाज्रि सानबाय दङमोन आयौ हाबाब आं जेबो बुजि मोनलाहाय आं थांसै खोनाहाय न'आव माबा जोंफोर थांसै दे न'आव नाङा र' न'आव थांथ'नाङा र' खाब्रांस्रि आब' जेबोआनो जायाखै जेबोआनो लोङाखै जिराय नांलायला दे फंबाय जोंफोर न'आवनो ओंखाम जाखां लोंखां फैखादों दा नांथ'ला दे मालाबा फैबाथाय जागोन लोंगोन खाब्रांस्रि आब' जिराय सरि आं नोंसोरनि सिगाङावनो बेफोरबायदि गोरायै बुंफ्लांबाय सरि दे जिराय साहा लोंलांनो हागोन दे माने आङो आइखौ जोबोर रागा जोंना दङ मानो बेफोरबायदि खामानि मावनांगौ बियो दे बेफोरखौनो सानबाय थाना जेमानबाबो नोंसोरनिनो आइ खेबसेखिनिखौ निमाहा होदो आरो जालांबाय अरगें थुदो थांसै थु
नाङा र' खाब्रांसि आब' अरगें नांथ'आ र' आं नोंसोरनि थाखाय माबा माबि लाबोखादोंआनो जाग्रा बुस्थु आं हाथाय खालामना लाबोखादों नोंसोर मानो थांनो नागिरदों र' थांथ'नाङा नांथ'ला दे फोजोंसार मालाबा फैगोन दे दिनै नांथ'ला दे थौदो आब' दे होनबा जालांबाय आरो बेखौनो सानबाय थानाङा नोंसोरो थाथ' दे गाज्रि मोननाङा जोंफोर मालाबा फैलायगोन आरो फाग्ला फाग्लिफोरनि न'आवसो फैना लादोंलै आं थै फैयाबाबो जागौमोन आया साला इसेबां सिखाव इसेबां गाज्रि मानसै बिबारि बाजिलानि सनाखौ खामारदोंमोन खजानाखौ मोस्रोम आगैया सैथो बाथ्राखौनो बुंमारदोंमोन आं आरो बिसोरखौसो गाज्रि सानबाय दङमोन आंबो आइखौ सानोमोन मालाबा खावाखै खोना होननानै मोननियासो गोरोन्थि जादोंमोन होननानै नाथाय दिनैसो आं फोथायथारबाय आइयानो खावमारदोंमोन लैथोस्रि आं दिनै जोबोद लाजिनाय मोनबाय आरो जोबोद दुखुबो मोनबाय खाब्रांस्रि आब'आ फैया दिनैसो फैबाय जेबो मोनलोङासैबो जेबो मोनजायासैबो बिदिनो थांनांबाय आरो बिसोरो दा जोंहाखौ खम गाज्रि सानदों आइखौथ' फाग्लिसो सानदोंमोननो बिसोरो आं जोबोद लाजिनाय मोनबायलै लैथोस्रि जोबोद दुखुबो मोनबाय आयासो गाज्रिमोन मोस्रोममोनासो सैथोमोन आं बेखौनो आइखौसो सैथो सानबाय दङमोन बिसोरखौसो गाज्रि सानबाय दङमोन आइ नों मानो बेफोरबायदि मावनाय मानो सिखाव खावनाय मालायनि न' मानो बेफोरबायदि आं जोबोद लाजिनाय मोनबायलै नोंनि थाखाय आङो गांजेमा गोसोम रानिखौबो एसेबां गाज्रि बाहायदोंमोन आरो मैया आं थिलुखौ मा होननानै रायाखैमोन आं जोबोद दुखु मोनबायलै आइ नों माने एसेबां गाज्रि खामानि मावनाय आं दा टिल्लु आरो गांजेमा मोननि सिगाङाव आंनि मोखांखौ बोरै दिन्थिगोन आं दिन्थिनो हानाय नंला आं जोबोद लाजिनाय मोनबाय आं मा होननानै रायाखैमोन बिसोरखौ जोबोद गाज्रि रायथारदोंमोन आं बिसोरखौ माबायदि बुनांला जासोबाय Charlie हिन्जाव आरोबाव जुदि नोंखौ बायजोआव ओंखारनाय नुयोना नोंखौ आं एबारो फिनिश आंहालाय जिउआव मा जाबावगोनलै आंखौ लाबनानै एसेबां बिदि आलाय सिलाय खालामग्रा जाबाय आंनि थाग्रा सना नोंनो मोजांमोन आइ बांबुलियाबो गैला आंनिया आंनि हौवा थाग्रायाबो गैला आं गारना फैनानै दालाय मा जाबावगोन आंखौ मानो इसेबां सेया जाबाय जांगिलाया माथो आंखौ फार्स्ट टाइमाव इसेबां अनोमोन ना सोरबा हिन्जावखौ लोगो मोनलायबायलै सोरबा हिन्जावजों रं नाम्बार जाबावाखैथ' बियो ना मैथास्रिजोंसो रायज्लायग्रा खालामबावबाय जिखिजाया आङो बेफोरबायदि दाखु गुन्दा साइज हौवाफोरजों थाबाय थानो हाला आंनो जोबोर गिदिर गोरोन्थि मावनानै लाफ्लांबायलै आं थाग्राखौ मानो गारना फैनांगौ एसेबां मोजांमोन आंनि सना बायदिसोमोन बियो आंखौ एसेबां अनखायोमोन जियानो जाया मानो आं दिनैनिफ्रायनो जिफोरखौ बुथुमनांगोन आरो सना फैसा गासैखौबो आं बुथुमनांगोन आं बेफोरबायदि हौवाफोरजों थाबाय थानो हाला आं चान्स मोनबानो गैखाला थांखागोन आं गाबोन मा बार रबिबार ना रबिबार खालि बियो बेरायनो थांनो होनदोंना आं गाबोन खारखुमानांगोन बे रुमनिफ्राय रावबो पापिया बेफोरबायदि हौवाफोरजों थाबाय थानो हाया आं मैथास्रि नङा बेफोरबायदि हौवाफोरजों थाबाय थानो आं बेफोरबायदि हौवाखौ सहायनोनो हाखाया जिफोरखौ फैसाफोरखौ सनाफोरखौ बुथुमहैखानोसै आं मोजाङै